आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसाम गभर्नमेन्टनि मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय दिनै आसाम गभर्नमेन्टआ 2024-25 मायथाइनि बिगेस्ट बाजेट, बे बाजेटखौ फोसावनानै होबाय। दिनै नोंथाङा बे बाजेटनिफ्राय मा स्किमाव नोंथाङा माबायदि लाब बेनिफिट मोननो हागोन, जोङो दिनैनि मस्ट इम्परटेन्ट स्किमनि आपडेटखौ नायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जोङो बे दिनैनि भिडिअ'आव नायगोन। बेयाव मुख्यमन्त्रि आवास योजना ग्रामीणनि आपडेट, अरुणोदय स्किमनि आपडेट आरो गोबां गुबुन स्किमनि आपडेटखौ जोङो मस्ट इम्परटेन्ट स्किमनि आपडेटखौ नायगोन। जोङो गिबियावनो नायगोन दिनैनि बाजेटआव नैबे ओंखारनानै फैदों मुख्यमन्त्रि आवास योजना होननाय मोनसे ग्रामीण। बे मुख्यमन्त्रि आवास योजना ग्रामीणनि जोहै आसाम गभर्नमेन्टआ नोंथांमोननो आरोबाव लाख मानसिफोरनो पाक्कानि न' होनो थांगासिनो दं। फैबाय थानाय 2024-25आव बेयाव टटेल खरसा खालामगोन 600 crore। आसाम गभर्नमेन्टआ बेखिनि रांखौ बे मुख्यमन्त्रि आवास योजना ग्रामीण बे स्किमाव खरस बानायगोन। नोंथाङा नैबेयाव गोदानै आरोबाव जाय बिथांमोना न' मोनाखै 1,30,000 मानसिफोरा बेयाव गोदानै न' मोनगोन। नोंथाङा न' लुनो थाखाय बेयाव 1,30,000 बेखिनि रांखौ नोंथांनो होनाय जायो। बियो दिनैनि बाजेटआव ओंखारनानै फैदों मस्ट इम्परटेन्ट आपडेट। दानिया जोङो गुबुन मोनसे स्किमनि आपडेटखौ नायबावनोसै। दानिया जोङो फैबाय मोनसे आपडेटनि सायाव। दिनैनि बाजेटनि बेबो मोनसे बिग आपडेट। नोंथांमोना आसाम अरुणोदय 2.0 जाय बिथांमोना आसाम अरुणोदयआव रां मोनाखै, नोंथांमोना दा आसाम अरुणोदयनि फ्राय नोंथांमोना रां मोननो हासिगोन। नोंथांमोना सायख'जासिगोन। आरोबाव आसाम गभर्नमेन्टआ लाख मानसिफोरनो आसाम अरुणोदय स्किमनि बेनिफिटखौ नोंथांमोननो होनो थांगासिनो दं। बेयाव आसाम गभर्नमेन्टआ टटेल खरसा बानायगोन 2024-25आव नोंथांमोननो बेयाव 3,800 crore बेखिनि रांखौ खरसा खालामनो थांगासिनो दं। आरोबाव नैबेयाव 2.5 लाख मानसिफोरखौ आरोबाव बेयाव सोसनबावगोन। आसाम अरुणोदय 2.0आव टटेल अरुणोदय मोनग्रा बेनिफिसारिफोरा बेयाव 30 लाखहालागि जाहैगोन। बेबो मोनसे बिगेस्ट आपडेट दिनैनि बाजेटआव ओंखारनानै फैदों। जाय बिथांमोना आसाम अरुणोदयनि बिथांखिखौ मोनाखैमोन, नोंथांमोना दा मोननो हासिगोन फैबाय थानाय 2024-25 बेखिनि मायथाइयाव। दानिया जोङो नेक्स्ट आरो मोनसे इम्परटेन्ट आपडेटनि सायाव जोङो नायबावगोन। नैबेयाव जोङो मोनसे बिगेस्ट आपडेटखौ नायबावनि। लाख आसामनि बेकार लाइमोनफोरनि थाखाय आरो मोनसेबाव मोजां खौरां। आसाम गभर्नमेन्टआ थांखि लादोंमोन 1 लाख मानसिनो जब बा साख्रि होनो। नैबे बाजेटआव रोखायै खालामना होदों। दिनै 2024-25आव आसाम गभर्नमेन्टआ आरोबाव नैबे 35,910 बेखिनि पस्टनि अलरेडि एडभार्टाइजखौ आसाम गभर्नमेन्टआ पाब्लिश खालामनायनि बाथ्राखौ बुंदों। टटेल बेखिनि मानसिनो 2024-25आव साख्रि होयोब्ला टटेल नैबेयाव 1,30,416 बेखिनि मानसिफोरा साख्रि मोनगोन बे बाथ्राखौ बुंदों। आरो जाय बिथांमोननि न'खराव साख्रि गैया बिथांमोननो एग्जामावनो जा बा इन्टारभिउआवनो जा 5% बेखौ शेयार खालामनायनि बाथ्राखौ बुंदों। माबे पस्टआव बेसेबां मासि दं नैबेयाव APCआव 239 बेखिनि मासि दं। आरो स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन नैबेयाव टारगेट बेयाव 7,600 बेखिनि मासि दं। आरो स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट कमिसन फर ग्रेडआव 5,000 बेयाव मासि दं। आरो स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआव 6,167 बेखिनि मासि दं। आरो मेडिकेल आरो हेल्थ रिक्रुटमेन्टआव बेयाव 2,500 बेखिनि मासि दं। आरो इडुकेसन डिपार्टमेन्टआव नैबेयाव 14,404 बेखिनि मासिखौ अलरेडि बहननानै होबाय। बे बाथ्राखौ बेयाव रोखायै बुंदों। नैबेयाव बेखिनि मासि टटेल नोंथांमोना फैबाय थानाय 2024-25आव बेखिनि 35,910 बेखिनि
लांदां जानानै थानाय गोदान साख्रिखौ नोंथांमोना मोननो हागोन बे बाथ्राखौ बेयाव बुंदों। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोननोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।